खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। फैगौ 31 डिसेम्बरनि मोनायाव पुलिसआ गोख्रों नोजोर होगोन। इन्डियान आर्मियाव लेफ्टेनेन्ट दैफां नार्जारिनि गोदान आगान। बक'आव गथ'सा थैनाय जाथायखौ लोब्बा लानानै सानै हाग्रा बिफाननि मावफारिया खाजादों। बराकनि अनगायैबो आसामनि खना खनला जायगायाव बेंगलि रावा मावख'आरि राव जानांगौ कमलैक्य देब पुरकायस्थ। प्रमद बर'आ बिटिसिआव जेबो मोजां खामानि मावाखै नाथाय बिटिसिखौ गाज्रिसो खालामदों हाग्रामा। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामाव गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मुङाव पिकनिक जानाय आरो जौ लोंनानै बोसोरफ्रोमबो रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जानायखौ नोजोर होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आथिखालनि आसाम सोरखारा जोबोरैनो गोख्रों थांखि लादों। फैगौ 31 डिसेम्बर खालि हरसे पुलिसआ खुंथाया गोख्रों नोजोर होगोन आरो जौ लोंनानै बाइक सालायनाय एबा गारि सालायग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेखायनो आथिखालाव बयबो सांग्रां जानाया गाहाम, नङाब्ला बाइक एबा गारिफोरखौ जब्द खालामनायनि अनगायैबो ड्राइभिं लाइसेन्सफोराबो केन्सेल खालामजानोबो हागौ होननानै पुलिसआ मिथिहोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरिनि थागिबि ऋषिनाथ नार्जारिनि फिसाज्ला दैफां नार्जारिया देरादुननि नेशनेल डिफेन्स एकाडेमीनिफ्राय कर्स फोजोबखांनायनि उनाव जम्मु एन्ड काश्मीर लाइट इनफेन्ट्रि बेटेलियन एबा 4थि जेगलाइ बेटेलियन लेफ्टेनेन्ट महरै पस्टिं जाबाय। मख'नो गोनांदि लेफ्टेनेन्ट रेंकआनो आर्मिनि सेथि रेंक, बेनि उनाव सेकेन्ड लेफ्टेनेन्ट आरो बेनि उनाव 3थि केप्टेन। आथिखालाव दैफां नार्जारिया इन्डियान आर्मियाव गेजेटेड रेंकनि सासे अफिसार महरै खामानि मावनो मोननाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै बयबो गोजोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव बर' माहारिनिफ्राय इन्डियान आर्मियाव गेजेटेड रेंकनि अफिसार गैथ'वाखौनो होनजायो। दंब्लाबो बांसिनानो साबर्डिनेट अफिसार एबा जेसिअ फोरबायदियावसो बांसिन नुनो मोनो। गमामायैनो दैफां नार्जारिनि इन्डियान आर्मियाव गेजेटेड अफिसार महरै एबा लेफ्टेनेन्ट रेंकआव हाबनो खाबु मोननाया बर' हारिनि थाखाय जोबोर खुसिनि बाथ्रा आरो फैबाय थानाय आथालनि लाइमोनफोरा गोसो दुंखांगोन। कामरुप जिल्लानि बक'आव मैदेर होनो थांनाय फरेस्टारनि गुलिजों नांजानानै 2 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सा थैनाय जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ सानै हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ खादों। पुलिसजों खाजानाय हाग्रा बिफाननि सानै मावफारियाफोरा फारियै ग्रेड से फरेस्टार इम्तियाज आहमेद आरो फरेस्ट गार्ड सिद्धार्थ सिन्हा। बिसोर बाहायनाय 315 बर'नि राइफल आरो मोनदाइन खालि कार्टिजखौबो पुलिसआ जब्द खालामदों। बेनि अनगायैबो बिसोर सानैखौ कामरुप जिल्लानि बिजिरसालियाव लांनानै पुलिसआ सानथामनि थाखाय जिम्मायाव बिदोंमोनब्लाबो सानसेनि थाखायल' पुलिसनि जिम्मायाव लाखिनो थाखाय बिजिरसालिया बिथोन होदों। नोजोर होनो गोनांदि सिगां कामरुप जिल्लानि हाग्रा बिफानारि डिएफअआ फरेस्टारनि गुलिजों गथ'साया थैयाखै होननानै बुंदोंमोन। नाथाय जायगानि रायजो राजानि नारसिननाय आरो गुलि नांजानानै जोखोम जानाय मालबिका दैमारिनि फिसाय आरो थैनाय उन्दै गथ'सा आरबि दैमारिनि बिफा भृग्य दैमारिया बक' थानायाव हाग्रा बिफाननि हेंथायै एजाहार होनायाव नायबिजिरनो थाखाय पुलिसआ जाथायजों लोब्बा थानाय हाग्रा बिफाननि सानै मावफारियाफोरखौ एरेस्ट खालामनो गोनां जादों। ओजोंहाय पुलिसजों जोखोम जानाय भृग्य दैमारिनि बिसि मालबिका दैमारिनि हालोदा गुवाहाटी मेडिकेल कलेजाव जोथोन लानायनि उनाव गाहामाव फैगासिनो होननानै सुलुङाव फोरमायदों। गावबा गावनि रावखौ लानानै आथिखालाव मोनफ्रोमबो हारियानो गिखांनाय एबा संखिखांनाय समावनो बराक सेरफांनि कंग्रेस दोलोआरि एमएलए कमलैक्य देब पुरकायस्थआ बुंदों दि आथिखालाव बराक सेरफांनि अनगायैबो आसामनि मोनफ्रोमबो जायगायाव एबा खना खनला जायगायाव जेराव जेराव बेंगलि राव रायज्लायग्रा सुबुं दं बैफोर ओनसोलावबो बेंगलि रावखौ मावख'आरि राव खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। जाय समाव प्रदीप दत्त राय मोनबायदिया बराकआव असमिया रावखौ जायगा होनो नागिराखै, बे समावनो उल्थायै आसामनि मोनफ्रोमबो जायगायावनो बेंगलि रावखौ मावख'आरि राव खालामनांगौ होननानै दाबि खालामनायाव गोबां असमिया मेलेमजिबिफोरा बे बाथ्राखौ दुखु मोननाय फोरमायदों।
बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो आगु बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि प्रमद बर'जों दैदेनजानाय आथिखालनि बिटिसि सोरखारा दासिम रायजो राजानि थाखाय जेबो मोजां खामानि मावनो हायाखै, सिगांनिख्रुइ साबसिन खामानि मावनो होननानै रायजो राजाखौ थगायबोदोंल'। बिटिसिनि बेन्दोंआव थानाय जौगालु नेरसोन हिसाबै प्रमद बर'आ मोनसेखौबो गाव मावनाय होननानै आसि दिन्थिनानै होनो हाया। बेखायनो प्रमद बर'आ सासे थगायसुला दैदेनगिरिसो होननानै हाग्रामा महिलारिया बुंबावदों। मानो होनोब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, सिआइटि मेडिकेल कलेज आरो गुबुन गुबुन बिथिङाव दासिम बिटिसि ओनसोलाव जायखौ नुदों बैफोर गासिबो बिपिएफ दोलोआसो बानायलांनाय। नाथाय दिनै प्रमद बर'आ गावनि थाखानाय गोहोखौनो रायजो सोरखारनो हरफिननानै रायजो राजानि जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। प्रमद बर'आ दासिम अमा फिसिनाय आसनिनि अनगायै जेबो मावनायनि बिदिन्थि गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।